हाय लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन। आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। फार्स्ट रंजालि बैसागु सेलिब्रेसन नोलोबारियाव जानाय 20 आरो 21 एप्रिल खालारसिम दिनै आं बैसागु मोसानाय लानानै फैदों, नायलांदो। जोबोद मोजां मोसादों बिथांमोना, अन्नानै जोबजासिम नायलांदो बिथांमोननि ग्रुप बैसागु डेन्स मोसानायखौ। थारैनो जोबोद समायना जादों।
भिडिअ'आ जोबोद गोलाव नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा अन्नानै भिडिअ'खौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक शेयार लोगोफोरनो खालामनानै होदो। आरोबाव आं नेक्स्ट भिडिअ' लाबोगासिनो मानो होनोब्ला जोंहा आब' मिथि नार्जारिमोन फैगोन आं बिसोरखौबो भिडिअ' खालामनो नाजागोन बिदिब्ला नेथ'दो।